जिल्ला UPPLनि मावखुलिखौ बेखेवबाय आरो बेवहाय गाहाय आलासि महरै जोंनि गायसनजेननाय आफादगिरि UPPL हान्जानि इउजि ब्रह्म बिथां केबिनेट मन्त्रि बाहागो लाफैदों आरो जोबोद मोजाङैनो दिनै गाजा गोमजायै अफिसखौ बेखेवबाय। आङो मिजिंथिदों जे बे अफिसनिफ्रायनो तामुलपुर जिल्लाजों लोगोसे सानजा खोला थानाय गासैबो रायजो राजाफोरखौ सिबिनो थाखाय UPPL हान्जाया जेरैबायदि थांखि लादों बेबायदि खामानि मावलांनो हागोन आरो मावखुलियाव जोंनि फैबाय थानाय समाव समाजखौ हारि माहारिफोरखौ जौगाहोनो थाखाय राजनैतिक भावे जेफोर बाथ्राफोरखौ साननांगौ मावनांगौ बेखौ सुस्थ' मोनसे सिन्ताजों आवगायलांनो हागोन मोजां मोनसे परिबेस फैगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो जिल्ला आफादा बेखौ लुफुंनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम हामलायनाय बावहरदों।